salah. Apa aku dah? Menbaik suara. Sah. Ro. Alah, खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो मोनसे ब्लग बानायनो नागिरबाय ब्लग बानायो बिराद गोबावसिमोन आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों नैबे हाग्रा बारियाव एकदमबारे अरन गेजेराव जों फैखोमादों ओमफ्राय बावहाय मोनसे माबा आं ब्लग खालामनो नागिरबाय नोंसोरो नायबानो जाबाय बे ब्लगआ जाहैबाय मा ना सारनो जों फैदों मानो बायनानैबो जानो हाला नालाय दामाथ' बारा जाखाबाय स' बिनिखायनो एसे मालायनि ख'खौ एसे सारखोमानो फैबाय आरोना जोङो नायदो माबायदि ना मोनो आं दा खिथाजोबगोन नायाथ' मथा मथि बाल्थिंथाम मोनगोन आं आसा खालामखादों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना माबायदि ना मोनमारो जोङो बेखौनो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय आरो हौरै रेडि जागासिनो दङ ना सारनो ना सारदों दिनै एसे ना सारनायनि ब्लग खालामनायदों आं लोगोफोर नायबानो जाबाय ओरैबायदि ना हमगोन जों दिनै एसे ना सारनायनि ब्लग खालामनो नागिरबाय आं दिनै ओरै होगासिनो दं मस्तान होफैबाय लागावनोसै मा जानांगौ जागोन दिनै आरोना जेखिजाया उदैया होमबाबो सारबाय सालायसे उदैखौ सेमो खोमा लागा माजा होखाव जरे या उफ माथो मेंगौब्रा या Oh my god, senang makin kau ना सारग्राफ्रा गासिबो माने लरग' गोजा गोजा ना सारग्राफ्रा गारनोबो हाग्रा हाया ना सारनानै मेंनायखाय एसे जिरायबाय आरोना मारै मेंबाय आरोना नै ना सारबाबो ना मोनलाबायबाय आरोना होमबाबो एसे उफ मेंखाबाय आरोना 나খন मानसिबो नायखोनालै नाखौ नांखोना दासो मासे गोरलैलै मोनदों नि मबाइ जाबायसै गगोन जाम्बासन गहोबायमोन नाखौनो मोनखानायाव गहोबायमोन मा जाबावगौ बिसोरलाय Ayo, salah. Apa aku dah? Salah. Pat puluh, sampai. Oh, naik. Shit. Ni masih. Itu tu kan.
बेनो नायखार' माबायदि ना मोनदों नैबे मा ना नैबेलाय माथो नायनो ओमफ्राय नै थेंगोनाया बेसेबांबा गिदिर गिदिर मोनबायथ' आरो नै बामिया ये है काकरा कैमरायाव खेबनोबा बमम काकरा खाएगा आपको mana hendak ulah mana hendak ulah